ini क'क्राझारनिनो ए माला फैया नोंसोरलाय BPF लेजिस्लेचर पार्टी माने बाव आयेनगिरिफोरनि हान्जाफोर जों दा लास्ट गेट लेजिस्लेटिभ एसेम्बलि दिसपुर मोनफैबाय हाबनोसै जों दिनैनि प्रग्रामा मा नोंथांमोना देखायगोन नाम्बार गेटसिम थांबाय जोङो हाबबाय थरायजोफोर जों गाराङा मा जाखो आदाना दहायसो साबसिनबावमोन मेथाइ जानानै नामा गरम ना आदसा हाबबोबाय सिङाव दिनै फार्स्ट टाइम फैयै फैयै जों MLA हस्टेलाव हाबफैबाय सिङावहाय आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि ini क'क्राझारनिनो ए माला फैया नोंसोरलाय मैया फैदों आदसा बुस्थुखौसो फल' खालामदों बेवहाय नैबे बुस्थुखौ मोजां खालामबाय मानगोनां बिश्वजित दैमारि सारा माखौ मोजां खालामदों नोंनिबा नैबे बर'आदि राजा फोलेर नैबेखौ मोजां खालामबाय लिरनाया आसाम आयेन आफाद MLA थाग्रा न' गोजाम आरो MLA हस्टेल अल्ड थारमाने ओमफ्राय नैबेखौ मोजां बानायदों आरो ना अफिसियेलि एक्सेप्टेड जानाय ओमफ्राय जोंसो बाहायनो रोङाखै डिस्ट्रिक्टआव गोबां जायगायाव माखासे मानियाव दायो जों फैबाय गोजौआव दङ आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि BPF लेजिस्लेचर पार्टी माने बाव आयेनगिरिफोरनि हान्जा जों सिङाव सफैबाय ओमफ्राय बैजोंहाय दङ UPPL नि माने गोबांथार पार्टिफोरनि दङ आरोबाव UPPL नि कंग्रेसनि BJP नि एनि ओरैबो दङ बेट्रि गारियानो बायनो माने मडिफाइ खालामबानो जागोन दां आदा बानायबा इन्जिन सोनानै माने आइटेनाखौ बेबायदि बानायनोसै नालाय लांदांदांनो औ वाव एक्जेक्ट बै माने फुल बेट्रि गारि नर्मेल सालायग्राया इलेक्ट्रिक होयो इलेक्ट्रिक आरो जों थांग्रोगोन ना होमब्लाबो नै सिङावहाय वालफोरावबो गासै आसाम लिरनायखौ नुदों नोंथांमोना आसाम आयेन आफाद नैबे मेन गेट प्रग्रामा बावनो जागोन जोंबो सफैबाय दायो ओमफ्राय मानि थाखाय बाव फैदों नोंथांमोननो आनबिल जायैयावनो दिन्थिग्रोनो सानदों आङो दा रिभिल जाबा आरो नुबावगोन माहायफोर बैयाव मेन गेटआवनो नै एन्ट्रेन्सआव बर'नि बायखोन्दा नेरसोनखौ बानायनानै दोनदों बेखौ बेखेवगोन प्रग्रामा बाव ओरैबायदि सान्दुं CM जिरायगोना ओरैबायदि गरमाव जाबाय थारमाने बिदि थान्दा सान्दुङाव सोरबाव सेटआप खालामा मानो सायहा गैया होनजानायनिसो जासिगोन नैबाव स्पिड होगोन नैबे लेजिस्लेटिभ एसेम्बलि आसामनि नैबाव प्रेसनि थाखाय दोनबाय हारिनि बिफा महात्मा गान्धी ओमफ्राय नैबाव सिटआ नै मासि गरम नैबे स्पिकार सारनि अनारेबल चिफ मिनिस्टारनि जों साहा लोंनो थांग्रोनो नागिरदों दायो साहा लोंनो बर' डिपार्टमेन्टआ बर'फोर गुबुनना गुबुन मिनिस्टारफोरनि जिरायनायनि दायो नैबावहाय साहा लोंग्रोनोसै दा प्रग्रामा स्टार्ट जायोबा नोंथांमोननो रिभिल खालामना देखायबावगोन आं जायगाखौ देखायग्रोबाय बे सिङावहाय हाबफैनो माखासे समफ्राव पारमिसन नांगौ जायो नालाय दिनैहाय मेनलि जों हाबफैनो मोन्दों मानगोनां बिश्वजित दैमारि सारनि खावलायहरनायाव आरो रिपर्टारफोर प्रेसनिबो दङ माखासे आं खाथियावनो फैबाय जायखौ आनबिल खालामगोन होनदोंमोन आं नैबे बुस्थुआ बेनो जेब्ला अपेनिं खालामो दाहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बेखौहाय थ' बेनि थाखाय नेक्स्ट भिडिअखौ नेनानै था दा प्रग्रामा जेब्ला स्टार्ट जायो नोंथांमोननो निस्सय शेयार खालामनो नाजागोन